खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 सेप्तेम्बर 2020 समबारखालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गोबां गुलुं गुजुं मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजांद्राय नङा, बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। गोबां खामानियाव गोरोन्थि मावफ्लांनो हागौ। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुनखौ बांद्राय फोथायोब्ला खहा जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। जायखि खामानि मावा मानो मोजां फिथाइ मोननो हागोन। समाजाव बयजोंबो अनसायजागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोआव गिलुं गिलुं मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ उसुखुथु मोनगोन। समाजाव सुथुरा बांगोन। सोरबाया नोंखौ गाज्रि नोजोरजों नायखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ खुनुरुखुमै मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो खामानि मावनो थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। जायखि खामानि मावानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुनजों जोबोर बाख्नाय जागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै जोबोर मोजां थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा। गोबां हेंथा नुजाथिगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां थानाया गाहाम। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैनि थाखाय गोसोआव दुखु फैगोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। धनु राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन समाजाव गोबां मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन जायखि खामानिखौनो मावा मानो देरहासार जागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो मान मोनगोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै गोरलैयैनो मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन आरो गोबां खामानिखौनो मोजाङैनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन बबेबा खामानियाव मुखुब थागोन बिमा बिफानि बोर मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन गोबां गोरोन्थि मावफ्लांनानै गावनो गाव लाजिनांगोन मानहानि जानांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन माबा जाहोनाव सोरजोंबा एना एनि जानो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव सोरजोंबा रायखोमा जागोन मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों जानबुङाव रायज्लायनो मोननानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन जायखि खामानि मावानो मोजाङैनो मावफुंनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावनाय भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 7002254729